समाव ना दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि नैबे बिधान सभा आसामनि जि बिसायख'थि बेयाव जोङो बिटिआरनि 12टा जि समस्ति दङ बेयाव 11टा समस्तियाव इउपिपिएल हानजाया बिजाथि होदों आरो इउपिपिएल हानजाखौ जोङो बेनिखायनो समर्थन होदों जे जि बिटिआर जि सुक्ति बे सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गायसननांगौ जिखिनि फसंथानफोर दङ बेखौ जोङो नांगौ बायदि गायसनना लानो हायो सोलोंथाइ दिगाव जों जाहाथे मजबुत खालामना लानो हायो रांखान्थि बिथिङाव जोङो जाहाथे जौगानो हायो जोंनि ओनसोलनि गासैबो जौगानायनि हाबाफारिफोरखौ जों जाहाथे मावफुंनो हायो बिनि अनगायैबो जोंहा बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय मोनसे मेजर दफा दङ बे खामानिया आद्रा जानानै दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि थाखाय बे सुक्तियाव माखासे अधिकारनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङ दा बे गासैफोरखौ मावफुंनांगौब्ला आसाम बिधान सभायाव जोंनिफ्राय थोजासे एमएलए बा मन्त्रि बेयाव मासि आवग्रिनानै हाबा मावनांगोन आरो बिथांमोना आसाम बिधान सभायाव बाथ्रा बुंनायनि गेजेरजों पलिसि डिसिसन लानायनि गेजेरजों जोंनि एकर्डनि दफाफोरखौ आबुङै आरो रोखायै सम थानायावनो जों मावफुंना लानो हागोन गुबुन फारसेथिंजाय एनडिएफबिनि केस उइथड्र खालामनायनि मेटार दङ ओरै माने जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ जोङो दिहुननायनि थाखाय बाथ्रा दङ रिहेबिलिटेसननि मेटार दङ बे गासैबो हाबाफारिफोरखौ मावनांगौब्ला जोंनो बे बिटिआरआव जेरैबायदि इउपिपिएल आरो बिजेपिनि मित्रजोंनि सरकार आसामावबो बिजेपि इउपिपिएल एजिपिनि मित्रजोंनि सरकार बे सरकारखौ नांगोन जिहेतु सरकारनि गेजेरजोंसो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि हाबाफारिया जायो दा दिनैनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव बिटिआरनि मोन 12टा सिटनि मोनद' सिटखौ क्लियारहै इउपिपिएलआ दासिम देरहानानै दङ मोनसे मोननै बे काउन्टिंआ दाबो सोलिगासिनो दङ फाइनाल जायाखै आरो बिजेपिआ मोनसे सिटआव देरहानानै दङ थारमाने 12टा समस्तिनि मोन 7टा समस्तिया मित्रजोटनि फेभाराव 6 इउपिपिएल 1 माने बिजेपि 7 दायो फैबाय आरो माखासे समस्तियाव दाबो काउन्टिंआ सोलिगासिनो दङ पस्टेल बेलटनि जि भट बे प्लास जाना दङ दा मोनसे मोननै फैबावगोन होननानै जोङो मिजिंथिदों दा बेयो फाइनाल रिजाल्टआ दसे समनि उनाव फैगोन दा बेखायनो जों मिजिंथियो जे आसामाव मोनसे पार्मानेन्ट जाहाथे मोनसे मजबुत सरकार जायो आरो बिटिआर ओनसोलनिफ्राय जोंनि एमएलएफोरा थांनानै जाहाथे बिटिआर ओनसोलनि जौगानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि जौगानाय आरो बर'नि जिखिनि राजखान्थियारि अधिकारजों लोगोसे बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय हाबाफारि मावगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बायजोनिफ्राय जोंनि ओनसोलनि जौगानाय बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्टेसन खालामनाय आरो बे ओनसोलनि राजखान्थियारि दिगजों हाबा मावनांगौनि गासैबो बिथिंखौ रोखा खालामनांगौनि थाखाय जों बायजोनिफ्राय जेब्लाबो जोङो अबजार्भ खालामगोन मदद होगोन आरो मावफुंनांगौनि थाखाय जोङो गोदानै देरहासार जानाय बिथांमोनखौ जोङो नारसिनगोन आरो मिजिंथियो जे बे गोदान जि माने मित्रजोटनि जि सरकार बे सरकाराव इउपिपिएल हानजानिफ्राय जाहाथे थोजासे बेयाव मन्त्रि मोनगोन आरो बिनि थाखाय जाहाथे इउपिपिएल दोलोआ राजखान्थिबाबो बिथांमोना रायलायगोन आरो बेयाव पार्टि आरो पार्टिनि गेजेराव बा देरहासारनाय केन्डिडेटफोरनि गेजेराव बे डिसकासन जागोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो साफ्रोमबो देरहासार जानाय फारियै लरेन्स इस्लारि जोंनि एबसुनिनो बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआरनि सागानगिरि जयन्त बसुमतारी एबसुनि बारग' लोगो आफादगिरि आरो फारसेथिं इउजि ब्रह्म रायजो सभानि एक्स एमपि आरो एबसुनि बारग' आफादगिरि मानगोनां बिथां ओरै बड'सा बि बड'सा भुपेन बर' आरो ओरै लेहुराम बर' आरो जोंहा एनडिएफबिनि बारग' आफादगिरि बिटिआर सुक्तिनि सासे मैखोम सागानगिरि गबिन्द बसुमतारी आथिखालाव बिथाङा बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो जों मिजिंथियो बा सासे बा सानै बिथांमोना आरो दाजाबबावगोन आरो निस्सय मजबुत मोनसे जोङो बे ओनसोलखौ नायनो खुंनो बेंनो थाखाय जोङो बिजाथिफोर बा जोङो एमएलए मोननो हाबाय आरो बे जोंनि थाखाय गोग्गाथाव साफ्रोमबो देरहासारनाय बिजाथिफोरनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनि हामलायनायखौ आङो बावहरदों बिथांमोननो कंग्रेचुलेसन होदों आरो रायजो राजानि जि आस्था आरो बिश्वास रायजो राजाया बिथांमोननो जि मेन्डेट होबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि रायजो राजाया जे इउपिपिएल
दोलोनि बिजाथिफोरनो भट होबाय बा एबसुआ समर्थन होनाय बिजाथिनि जि भट होबाय आङो रायजो राजानि खाथियाव खर' गंलायनानै आखाइ खबजबनानै बिथांमोननि जि बिसास आरो आस्था बिथांमोननि जि खस्थ' बेनि थाखाय आं रायजो राजाखौ माने धन्यबाद होदों आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो उननि समाव रायजो राजानि जौगानायनि थाखाय वेलफेयारनि थाखाय कल्याणनि थाखाय रायजो राजाफोरखौ सेबा खालामनो थाखाय जिहेतु बिथांमोना दिनै एमएलए जाफैबाय बा देरहासार जाबाय बिथांमोना थारैनो रायजोनि लुबैनाय बायदि समस्तिनि लुबैनाय बायदि गासैबो हारि हारिसा माने एभ्रि कमिउनिटिनि थाखाय बिथांमोना इकुवेल रेसपन्सिबिलिटि बेयार खालामनानै हाबा मावगोन आं बेखौ मिजिंथियो।